आं बेयावनो थायो दे हाबिला नोङो बयजों बेयाव सोनानै बेयावसो दंफैयो न'नि मानसिफोराबो रावबो मिथिया नामा जेनेबा मादै आरो बारहुंखा मोना आं दासान्दि रावजोंबो दास्ताव गैया आं बेयावनो थायो मानो बेबायदि बयजों बेयाव सोखोमानानै थाखो नोङो रनि मा जेनेबा बेबायदि थानायाथ' मोजां नङा बयबो नागिरदों खोमा आरो नागिरनायाथ' नागिरखागोन आरो नोङो एसेबां खस्थ'यै मेगनाबो बेबायदि जाबाय मा जालांखो जानो गोनाङा जाखायो हाबिला बेखौ जों मानसिया हमथानो हाया जोंनि आखायाव थाया बेफोरो जानो गोनाङा जाखाथारगोन जेरैखि जाया बेखौथ' बुजिदों थेवबो नों न'नि मानसिफोरजों बेबायदि सोखोमानानै थानाया मोजां जायाखै मोजांब्लाबो गाज्रिबाबो आं बेबायदिनो थासिगोन नों बेबायदिखौनो मोजां मोनदोंब्लालाय माथो बुंबावनो आरो दे नोंहाबो न'खर गंसे जाबाय फेमिलि जाबाय बेबायदिनो थादो आरो रंजा खुसि जेबो नांज्लाया खमज्लायालासिनो गोरोबलायनानै थादो अबाव ओमफ्राय नोंनालाय माबाया नोंनि न'खरनि जायखिया हिन्जावा अबाव माथो लोगो मोनो होनना लाबोदोंमोन ओइ र' बै मोनसे रुमावसो दं बेयो फै आदाया बेसे दुखु मोनदों बिसोर अन्थाव बाथावनो दैमाफोराव जिरायना थाफैदों बे गोलोमखिनि हाबिलाया मोजां खालायासै आंनि आदाजों मालाय सेंग्राखौ मोजां मोननानै मालाय सेंग्रानि गथ' बुदियाव लानानै आंनि आदाखौ फोथाय खेबसे खालायना बेबायदि गोसो गाज्रि खालायबाय आदाखौ आलाय सिलाय बेबायदि खालायबाय आदाखौ बेबायदिनो माने बिराद दुखु मोनबाय आङो बे हाबिलानि थाखाय आदाया बेबायदि जादों फाग्लासो जासिगोन खोमा आदाया दा बे हाबिलाखौ मिन्थिखागौ आं सोरजों लाइन मारिदोंमोन बियो आरो सोरनि गथ' उदैयाव दङ बिनि बेथ' रावजोंबो थांखायाबो जेरावबो थांखायाबोमोन बे सेंग्रायासो जोंनाव फैदोंमोन बे बारहुंखा सैमाया बे सैमा बुन्दाया बे बारहुंखाया बेनो प्रेगनेन्ट खालायदों हाबिलाखौ बेनो आंनि आदानि बे संसारखौ आदानि मोजां मोननाय संसारखौ बे बारहुंखायानो सेफायजोबदों बेनो थेर खालायजोबदों आंनि सना बायदि आदानि लाइफखौ बे बारहुंखायानो स्पइल खालायदों बे बारहुंखायानो धंस' खालायदों बेखौबो गारा आङो र' जेसेबां बाथ्रा दङ आदानो खोन्थाना होजोबसै आदाया बिखौ साजा होथों आदायाथ' बिसोरा मिथिखाया बे सोरजों प्रेगनेन्ट जादोंमोन सोरखौ मोजां मोनोमोन नाथाय आंथ' मिथिगौ आरो बेनो जाखागोन रावबो नङा 100% सियर बे बारहुंखाजों लाइन मारिदोंमोन आरो बेनिनो उदैयाव गथ' दं बिनि खोन्थाजोबगोन आं आदानो दिनै हाबिलाखौ मोजां साननानै आदाया फस्थायबाय दं खोमा बेबायदि सानगासिनो बियो बेबायदि खालामनो नाङामोन होखारहरनो नाङामोन बेफोरखौ सानबाय दं खोमा बियो र' बे हाबिलानि आसोल बेनि केरेक्टारखौ सोरजों मा जादों बेफोरखौ खोन्थाजोबबा आदाया आरो बेखौ नायनो हायि जाखागोन दाथ' होखारहरखाबाय आं मिथिखागौ थेवबो जाहाथे बियो अराय समनि थाखाय हाबिलाखौ सैया जायो बिनि थाखाय बेफोर खोथाखौ आङो रोखा खोन्थाजोबनांगोन आदालै सिखिरि आं जेबो रायज्लायनो गोसो गैया थां बेनिफ्राय आदा नों आंजों रायज्लायनाङा मिथिगौ नाथाय आं नों रायज्लाया था नाथाय आं नोंनो माबा मोनसे खोथा खिथानो फैदों उनाव खिथा आं दा खोनासंनोबो गोसो गैया रायज्लायनोबो गोसो गैया थांनो न'आव थां मानो फैदों बेयाव थां आदा बे खोथाखौ नों खोनासंनांगोन इम्परटेन्ट बाजैनि खोथासो बाजैनि हाबिलानि मा खोथा आं मिथिगौ आदा बाजैया सोरखौ मोजां मोनोमोन मा बुंदों नोङो औ आदा आङो हाबिलानि बाजैनि मोजां मोननायखौ मिथिगौ सोरनि पापखौ बे उदैयाव लानानै गिदिंगासिनो बेखौ मिथिगौ आं बिनि बयफ्रेन्डखौ मिथिगौ आं सिनायो मा सोर बियो अबेनि बुं आंनि सिगाङाव मुंखौ बुं सोर बियो अबेनि बियो नाथाय मा खालायनो आङो मोनथिनानै मुं लानानै सोरखौबा रागा जोंना मा मोनो मालायबा गोसो मर्जिजोंनो मोजां मोनलायदोंमोन हाबा जागोन होनना सानदोंमोन खोमा आं थांखांना फैनायखाय आं फैफिननायखाय बिसोरनि सिमांफोरा जाफुङासै थांथों दे बिसोरनो हाबा जाथोंसै बिसोरनो खुसि संसार जाथोंसै आं सिमां होननानै बावगारजोबसिगोन गासैखौबो आदा नों बेबायदि बुंबा जाया नोंखौ फोथाय खेबसे खालायदों नों आरो बेबायदि बिसोरखौ मोजां संसार जाथों होनना बुंबा जागोन नामा बेबायदिबा जाया आदा सिखिरि आं खालि दुखु मोनदों आंखौ हाबिलाया आंखौ थगायनानै जेबो खोथाफोरखौ खिथायालासिनो आंजों हाबा जानो नागिरदोंमोन बियो प्रेगनेन्ट जानानैबो आं नाथाय बिदि सोरखौबा मोजां मोनदों आं बेखौ जेबो गाज्रि मोनाखै आंखौ मानोना आंखौ थैदों होनना सानदोंमोन ना बेनिखायसो बियो मोजां मोनदोंमोन खोमा
आंहा खालि दुखुआ बेल' बे आंखौ मानो थगायखो मानो बाथ्राफोरखौ खिन्थियालासिनो आंजों हाबा जानो नागिरनाय आंखौ एसेबो फोथायनाय गैया नामा बिहा आं बेखौसो दुखु मोनदों बाखि आरो मा बुंबावनो आंनि अननायावनो खोमै दंमोन आंनि खाफालावनो गाज्रिखा आंनि खाफालावनो मायबा दाय दसा सुनिफोर दंमोन खोमा बेनिखायनो बेबायदि जाबाय दासो समायदों बे न'खरा सिरि सिरि रावनिबो माथो गैया आंनिल' माथो बे न'खरा बेफोरबायदिनो स्रि स्राय थाब्ला बेसे सान्थि नुहुरदों माने बेसे मोजां मोनदों आं खासि जुदि बे न'खरनि मानसिफोरा गासैबो थैलांजोबगौमोन बेसे मोजां जागौमोन दा गोथैसालि बायदि सिरि स्रायसो नुवाखै बेबायदिनो गोथैसालि बायदि थाबाय थानायबा हामगौमोन बे न'खरनि मानसिफोरा साफा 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 गोमालांजोबनायबा हामगौमोन सालानि अबावबा गारिफोराव थांनानै ज'नो एक्सिडेन्ट जाना थैलांबाबो जाजोबोलै बिसिनि न'नि मानसिफ्रा बे रनियाथ' फिसाज्लायाथ' फाग्ला जाहां जाहाङानो दैमाफ्राव थांना लोंहैगासिनो लैथोआबो साख्रि मोनहां मोनहां आरो बे फाग्लि सिखिरिया बेखौथ' आङो बेखौ टेनसन लाया आङो बेखौ मोसौ बायदि थगायनो हाखायो आरो बे बुरियाथ' 80 बोसोरनि बारलायलांबाय बियो फेल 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 बिनि बिबैया थैबाबो जासिगौ बियो गोबां सम रायजो जाबाय संसार जाबाय फिसाला नुबाय फिसौला नुबाय मा नांबावगौ बे बुरिनोलाय थैबाबो जासिगौ बियो ओरैनो डिस्टार्बसो जागारनाय ओंखाम दै भाजा अमा ना बेफोरखौसो बाहागो लागासिनो थैथोंलाय बे बुरिया थाबनो आरो बिनि बिफा आरो बिमा बिसोर मालाबा अबावबा थांब्ला एक्सिडेन्ट जाना थैबाबो जायो दै माने जयै बुंनो थाङोब्ला गासैबो अबावबा थांनायावनो बासफोराव अबावबा मायावबा फुजानि थांनायावनो अबावबा बेरायनो थांनायफोराव दुब्ला एक्सिडेन्ट जाना दैफ्राव गोलैना थैसाबो जायोलै साला बे न'खरा आंनि जागोन सम्पथियाबो दखानाबो लाख लाख थाखानि आरो आं मोनथिनायावथ' बिसोरा 10 करोड़ ना 20 करोड़नि माबा गारि ना लटारिबो मोनदोंमोननो बेफोर फैसाखौबो दोननाय दङनो अबावबा मोननायब्ला हामगौमोन जायखिजाया इसोरा बोर सारस्रि हरबाय थादों आंनो जाहाथे बे न'खरा जायखियानो जाया थैयानो एक्सिडेन्ट जायो नांज्लाय खमलाय जायखिजाया बे न'खरनि मानसिफोरा गोमालांथों दे थब गोमालां थाबनो गोमालां जाबाय आंनो दसि आंनो दायनिगिरि आंनो खाफाल गैया आं रावखौबो दाय होला आदा नों मा बेबायदि गोथौ खोथाफोरखौ साननानै बेबायदि नङा आं मा बुंदों नों खोनासंनाय मालाय हाबिलिया बेखौनो बेजोंनो हाबा जागोन होनना सानदोंमोन खोमा बेजोंनो सिमां सुजुदोंमोन बेनिखायनो बेफोरबायदिबो जाबाय बेजोंनो हाबा लानो गोसो दंमोन खोमा गोसो दं बेनिखायनो बेफोरबायदि आं आरो बिसोरनि गेजेराव हाबनानै मा खालायनो जाथोंसै दे बिसोरनो खुसि रंजा खुसि संसार जाथोंसै आं रावनिबो गेजेराव फैला रागाबो जोंला आदा बेबायदिबा जाया नों रागा जोंनांगोन नों सेंग्राखौ जायखौ नोङो जुदि बे सेंग्रानि मुंखौ मिथियो नों रागा जोंगोन नों बे सेंग्राया सोर मिथिबाय बारहुंखा मा बारहुंखा माने सोर बारहुंखा जोंहानि अरिजिनेल सुथुर बारहुंखा बक्सि आरो बे जोंहा आइ उन्दैया बेनि फिसाला बे बारहुंखाया नों बावगारबाय नामा बारहुंखाया मा फंबाय बारहुंखाया जोंहानि बारहुंखाया मा जोंहानि आदा जोंहानि नङा बियो जोंफोरनि सुथुरनि फिसालासो आदा रनियासो जोंहानि बे सासेया माबायदि जोंहानि जानो बारहुंखाया जोंहानि नङा नाथाय बेबोथ' थेवबोथ' जोंहानिनो न'नि बायदिनो नोंसो न'नि सानो आदा बिसोर जोंखौ न'नि साना बियो जोंफोरनि सुथुरसो आरो बे सुथुरा जोंफोरनि न'आव बेफोरखौ धान्दा लानानै फैदोंमोन बियो गाज्रि धान्दायावनो फैखादोंमोन जोंहानि न'खराव बेनिखायनो बियो नोंखौ मोनथिखागौमोन बियो फैनायनि सिगां नोंजों बाजैया कर्ट मेरेज खालायदों नोंजों कर्ट मेरेज खालायदोंमोन नोंसोर मोजां मोनलायोमोन बेफोरखौथ' गासैखौबो बियो फुल स्ट'रि हिस्ट्रि नोंसोरनि मोनथिखागौ ना आगोलनिफ्रायनो थेवबो बे बाजिजों लाइन मारिदों बेफोर साननाय हनाय प्लेनिंसखामोन आदा जोंहानि न'खरखौ धंस' खालायनो होननानैनो फैदों बियो आंनिबा बे रितुआनो बे मादैया बिनि बिमाया बेनो एंगारहरदोंमोन बिखौ बेफोरबायदि धंस' खालायनो जोंहानि न' बाजैखौ मोजां मोनथारदों होननानै लाइन मारिनो मानो बेफोरखौनो थिनहरखादोंमोन बिसोरो प्लेनिंखासोमोन बिसिना थिनहरखादोंमोन जोंहानि न'खरखौ गेग्रेब होगोन जोंहानि न'खरखौ धंस' खालायनो होनना बिसोरनो फैखादोंमोन खालायखादों बिसोरो फैनानै फैखादों प्लेनिं खालामनानै नाथाय बे
नाथाय नुथाय नङा बेनोथार बारहुंखाया जोंनाव 15 दिनसो थाफैदोंमोन मिथिबाय सप्तासेनि बारा थादोंमोन आरो बाजैजों बेसे बेरायदों अबाव थाङो सानैबो अबाव बेरायनो थाङो मा खालायो अबाव बेसेबा थांखायोमोन बेरायबाय थायोमोन सानैबो आरो हौवा मानसि हिन्जाव मानसि मा गोसोनि खोथा गोसोआ माब्लाबा फिस्लायनोबो हानाय ना बेफोरबायदि समफोरावनो बिसोर मोजां मोनलायदोंमोन आं फोथायनो हायाखै खोथाखौ मा फोथायनो हायाखै आदा बेनो ट्रु बयबो मिथिगौ जोंहा न'नि मानसिफोरा बेजों जोंनाव थाफैदोंमोन आरो बेसे बाजैजों सोफैमोन बाजाय होननानै इसिङाव बेसे गोबाव हाबना थायोमोन न' सिंफोराव बेसे गोबाव रायज्लायबाय थायोमोन बेसे मिनिलायनाय बिसोरनि बारि खना जलायनाय बिसोरनि गोखै जानाय जल फिसानाय नारें जानाय मायबा जानाय बेसे मा जाखोमाबाय थायोमोन गोखै जाबाबो गोदै जाबाबो जियानो जायामोन सानैजोंल' बेसेबा जोंफोरखौ फात्ताखौ रोङामोन जोंहानो फैदोंमोनसो जोंफोरजों मोजाङै रायज्लायामोनानो जोंजों बेरायामोन बिसोर बाजैजोंसो फैजोबबायमोन खिबुखौनो गारामोन बाजैखौ बेनो नोंसोर फोथायाबाबो बेनो आं मिथिगौ बेनो बयबो मिथिखागौ दां नोंनि सिगाङाव बुङाखैसो आइमोनाबो मिथिखागौ बाजैखौ गोसोथोनाय सेंग्राया बे बारहुंखायानो आरो बेनि उदैयाव थानाय गथ'नि बिखायाबो बे बारहुंखायानो नङाब्ला बाजैया जेरावबो थांखायामोनबो गुबुन सेंग्राफोरजों रिलेसन थानायब्ला जों मिथिगौमोन ना फन फैगौमोन रायज्लायगौमोन रावबो नङा बे बारहुंखायानो जोंहानि न'खरजों बोदला लाफैदों खिथेर लाफैदों बियो आगोल बिसोरजों जाखालायदोंमोन बेनिनो खिथेर लाफैदों जुदि बियो थारमोन बारहुंखाया खिन्थु मोजां खालायासै मोजां मोननो होनना मोजां मोननाया गुबुन खोथा नाथाय बियो जुदि आंनि न'खरखौ धंस खालायनो होननानै बोदला लागोन होननानै खिथेर लानो होननानै आंनि न'आव आगान होफैदोंमोन हाबिलाजों बेफोरबायदि खालायदोंमोन बियो खिन्थु मोजां जायासै बेनो आदा बेनोथार बे इन्टेन्सनाव फैखादोंमोन बियो जोंहानि न'खरखौ धंस खालायनो होननानै फैखादोंमोन आरो जोंहा रावबो लिंखायाखैमोनबो बिखौ हरखाब नुजाफैदों बियो फैनो होननानै गावनो थांनो होबाबो थाङामोन बियो थांनो होबाबो थाङामोन मानोना बाजैखौ मोजां मोनोमोन ना बियो मानो थांनो बारहुंखा नों मोजां खामानि मावासै न'खर गंनैनि गेजेराव नों सुथुर खालायहोदों बेफोरबायदि खिथेर लाफैदों नों आंनि न'आव नों मोजां खालायासै बेफोरबायदि फैनानै नोङो हाबिलाखौ बाहायफैदों नोंखौ गावराङो बारहुंखा जोबनाय चेप्टारखौ नोङो आरो एन्डिं जानाय चेप्टारखौ नोङो स्टार्टिं खालायफिनदों नोङो स्टार्टिं सुथुरनि लामाखौ लाफैबावदों नोंखौ गाराङो बारहुंखा दानियाबा आयदा मजा आरले आं थारखौसो बुंखादों थारखौ मिथिनायनि उनाव आदाया जाखालायखालायखोसै बारहुंखा नोंखौ गारां थांगासिनो ओइ गुथाल मा जादों नांखो आंनि लाइफआ धंस जाजोब्बाय आरो जाय आंनि लाइफखौ धंस खालायदों आं बेखौबो गारा आं दिनै हयथ' आं थांनानै थागोन नङाबा बै थांनानै थागोन आं दिनै आंखौ नोंसोर नुलाबो जानो हानाय आं फैफिनाबो जानो हानाय मा जानला माला खोथा बुंदों नोङो मा जादों खोथाफोरा बुंनाय मोजाङै बुजायनानै आं जेबो बुजि मोनाखै मा जागासिनो बुजायनायनि सम गैया दा नारखो जायखिजाया नों आंनि बेस्ट फ्रेन्ड ना नों आंखौ बुजियो नों आंखौ बुजिना बुजिया बुं औ मानो बुजियाखै आङो नोंखौ बुजियो मा जामारदों बुंनाय आं दा जेबो बुंनोखौसो जेबो रायज्लायनो आं सम गैथ'ला नारखो जायखिजाया नों आंनि न'आव थांनानै बयखौबो बुंबाय थां आङो थांना थायाबो जानो हानाय आं फैफिनाबो जानो हानाय दिनै थ' बै थैगोन नङाबा आं थैगोन जायखिजाया सानैनि मादाव सोरबा सासेयाल' थांना थागोन नों मा बेफोरखौ जानला माला खोथा बुंदों गुथाल जानला माला नङा नारखो नों आंनि बेस्ट फ्रेन्ड नों आंनि न'नि मानसिफोरखौ सम्भालिबानो जाबाय गुथाल खोनासंनाय नों थांनो माव नागिरदों बेखौथ' खोन्था क'क्राझार आंनि बयनिख्रुइबो गिदिर दुश्मननि न'खराव आंनि सुथुरनि न'खराव मा क'क्राझार सुथुरनि न'खराव सोर जाखो न'नि सुथुरा मा सिमांनो मोगथां खिथाना थांगौलै बे बाथ्राफोरखौ मा बुंखो मा हमनानै मोनासै मा जामारदों एक्सुवेलि माबारै थांनानै खिन्थाहैनि र' आं मादैनो रानि आइराखि उन्दुनासो दं बियो रुनिया हाबाबो जाबाय गथ'बो जाबाय हमस्लाब हायासै माब्ला बेफोरखौ हरखाबनो मोजाङानो जाबाय दे मेगन गैयाबा बायदि सोरबा हिन्जावआ बेजों फैदों अननानै आखल मोजां हिन्जाव जागोन बियो जाय हिन्जावआ बेबायदि मेगन नुयै मानसिखौबो गनायनानै बेजों थादों हाबा जादों आरो मालायबा रानि गथ' सासेबो जोनोम जालायबाय मोजां मोनबाय आं रनिनि थाखाय हामदों दे न'नि मानसिजोंथ' रावजोंबो बेबायदिनो जाबाय गावनि न'खर होननानै हिन्जाव आरो गथ'जोंनो बेबायदि सुखु रायजो जाना थाथोंसै रानि सना सना माइनाव आइराखि रानि रनि नाङा दे फोजाना गथ' मानसि उन्दुदों
उन्दुना थाथोंसै दे माबोरैबा जायोना फोजाब्ला उन्दुनो मोजां मोनदों खोमा नाङा दे फोजानांला दे उन्दुथों दे बियो बेयो रानिया बिराद उन्दुखायो मोजां उन्दुयो बियो 2 घन्टा 2.5 घन्टा गाहाम उन्दुयो बे सिरिखौनो मोना बिराद उन्दुयो आं आरामसे थांनानै माबाफोर खालायहैनो हायो आरो बियो उन्दुना सिरि मोनजासिम आं सफैयोआनो दसे बेबायदिनो फैनानै नायफैयो आं बेखौ उन्दुबाय थायो बियो बिनि बिमायालाय अबाव थांखो गैया नामा न'आव बिमा गैयालाय जाम्बि मा बिमा गैया बिमा गैया माने हाबिला माने मा बुंनो आरो आं बेखौ मोनदों आरो नाथाय आं बेखौ मोननाय होननानै साना आं गावनिनो फिसा बायदि अनो बेखौ मोनदों माने नों हाबा खालायाखै आं हाबा खालायाखै आरो फाग्लिलाय आं खानाजोंलाय सोर हाबा जानांगौ सोर फाग्लि हाबा जानाङा आंजों आं बायदि भिखारि गोरिब बिनि सायाव खाना मेगन नुवा सोरबा फाग्लि सोरबा खर' गाज्रियासो हाबा जागोन आंजों आंथ' बेफोरखौ सानानो सोर हाबा जानो आंजोंलाय आं आरो सानदोंमोन नों हाबा जाबाय नोंनि गथ' माने बेबायदि सानदोंमोन आरो आं आं हाबा खालायाखै बे रानिखौ आं आइराखिखौ मोनदों मन्दिर खाथियावनो बेनिफ्राय जा सानखालिनिफ्राय मोनदों बेनिफ्राय आंनो लाबाय आंनिनो फिसा बायदि आं अनो आरो आंनिनो आरो आं बेखौ मालाय होननानै सानला नाथाय रनि नोंनि थाखायथ' गोबां खस्थ' जायो आं बिमाबो गैयाबा नोङो मेगनजोंबो नुवा रानि फिसाबो नों माबायदि बेफोरखौ एडजास्ट खालामगासिनो माने माबायदि नों खालामगासिनो बेफोरखौ हायो हाबिला बे गोसोनिसो खोथा गोसोआ जुदि खालायो नों हानाङि बुस्थुखौबो हायो हाया सानब्लाबो हायो साहस थानांगोन आं सोमोनांबाय रनि दा नोंसोर सानैबो सोलिनोथ' बिराद खस्थ' जायो माबाफोर मोनजानो मोनजायाखैबा रानिया मा होयो बेनो बिमा बिफा गैयि गथ'फोराबोथ' थांना दङना मेरला साइन्टिस्टफोरा गाइखेर दिहुनगासिनो ना नङा होमबा मोसौनि गाइखेरनिफ्राय बायनाय गाइखेरनिफ्राय मोनोना बेफोरखौनो दौगासिनो मोजाङैनो दं माथो रानिया बेफोरबायदिबाथ' मोजाङानो जेनेबा बेफोरखौ बायनाय गाइखेर जानानैबो जेबो जायाखैबा मोजाङानो जागोन दे लोङोबालाय लोङो बेखौ बयबो अनो खाथिनि बे दखानिफोरा आरो जोंनि बिबायारि लोगोफोराबो आरो दङ गोबां मानसियानो अनो बेनो गस्ला बे गाइखेरनि माबा माबि बिदिनो लोंनायफोरखौबो गाइखेरफोरखौबो बायनानै हरो माने होयो बयबो अनो बिखौ बयबो बेनिफ्राय नोङो माबोरै सफैखो बेयावलाय न'आव बयबो मोजाङै दंबा आदा गुथाल आरो आइ बाबा आबै बयबो मोजां दंना आरे मा जाखो मानो गाबखो नों हाबिला मा बुंनो रय सानाखैमोन बेबायदि जागोन होननानै मा जादों मानो गाबदों नोङो माबा जादों नामा आं मा खालामफ्लांखौ आं रनिनो मानो खिथानो मा बुंफ्लांखौ रनिनो बेफोरखौ आं बेबायदि खालामनो नामोन आं रनिनो जेबो खिथाया हाबिला बुंलाय मा जादों मानो गाबदों नोङो आरो नोङो हरखाबनो हारसिं बेफोर जायगायाव मा खालायफैमारनायमोन नों बुंनाय मा जादों बुंनाय रनिया जेबो जायाखै आं माबा बायनोसो फैदोंमोन माने माबा नागिरनो फैदोंमोन बे जायगायाव बेयावनो नोंखौ लोगो मोनफ्लांबाय जेबो नङा नोंसोर मोजाङै दंब्ला रानि नों माबा दे आं थांथ'नोसै ना आं थांसै रनि दे मोजाङै थाबानो जाबाय नोंसोर रानिखौबो नायबानो जाबाय थांसै थाथ' हाबिला मा सिखोमादों नोङो अबाव थांनो आं जेबो सिखोमायाखै रनि आं थांसै नों बेबायदि थांनो मोना मा जादों बेखौ बुंग्रो आंनि सिगाङाव आं मिथिगौ नों बेबायदि जायगायाव ओरैनो सफैयाखै आं मिथिगौ नों बे जायगायाव जेबो बायनो फैयाखै नोंहा बे जायगायाव जेबो माने आं मिथिगौ नों बे जायगायाव ओरैनो फैयाखै मानो फैदों नों बुंलाय मा जादों बुंलाय सिखोमानो नाङा नों आंनि जेबो खोथा बुं प्लिज मा जादों
जेबो जायाखैना रनि माने आं बुंदों आं माबा बायनोसो फैदोंमोन आंखौ नेगासिनो न'नि मानसिफोरा आं थांसै गोबाव जाबाय न'नि मानसिफोरा नों मानो गाबनाय होनब्ला नोंहा जुदि मायबा जायाखैमोन नों बेबायदि गाबनानै आं सिगाङाव मायबा खिथा नागिरदोंमोन बुंनो नागिरदोंमोन नाथाय नों बुङासै बुंलाय मा नङा नों सिखोमादों आंजों जेबो बुङागौ माने नों थांनो मोना नों जुदि आंखौ लोगो होननानै सानो प्लिज बुं मा जादों नोंदों मा जादों बुंलाय नों जुदि बेबायदि थाङो आं मोजां मोननाय नङा गोसोखौ नों गाबनानै बेबायदि ओंखारलांनो नागिरदों आं थानो सुखुनाय नङा प्लिज आं प्लिज होननानै बुंदों मा जादों बुंलाय